Ganda. Ganda. Vivo. Hi logoफोर welcome back to my YouTube channel. नै आं रेडि जाबाय पुरानो दा रेडि जानाया जाहैबाय दिनैथ' अफिस बन्द ओंखायनो दिनैहाय मा सानदों जोङो बयबो ज' लोगो जानानैहाय माने लोगोफोरबो फैगोन आरोना ज' लोगो जानानै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन आङो जायखौ नायनो आंबो एक्साइटेड जानानै दङ दाख्लैनिफ्रायनो आङो नोंथांमोननि सेरावबो बुंदोंमोन आं थांगोन होननानैहाय दा नोंथांमोनजों दा मा शेयार खालामनांगौ बेयावनो खालामहैजोबसै आङो ओमफ्राय दा नै ओंखारबाय रेडि जाबाय दा बिसोरबो लोगोफोराबो क'क्राझारनिफ्राय फैगोन ओमफ्रायहाय दाहाय मोनसे जायगायावहाय जोङो लोगो हमसिगोन आरोना दा बेनिफ्रायहाय आङो हारसिङै मेजिकजों थांनोसै ओमफ्राय दा लोगो हमहैनोसै दा होमबा थुबाय थादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे दा मा नुलांगोन दा नोंथांमोनजोंबो आङो दा शेयार खालामलांजोबगोन पुरानो ओरैबायदि मोजां जाखागोन बेयाव नुहैबा नोंथांमोनाबो मोजां मोनगोन आरोना बे जायगायावहाय थुबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे बिराद मिथिनांगौ बाथ्राबो मिथिनो मोनगोन दिनैहाय ओमफ्राय नायनोबो हागोन आरोना जायखौ जों सानफ्रामबो नुबाय थाया खिन्थु जोङो बे जायगायावहाय दिनैहाय जोङो बेखौ नायनो थाखाय माने सम मोनदों आरोना थ' नायहैनोसै नोंथांमोनजोंबो दा शेयार खालामलांबाय थानोसै थुदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै बै जायगायावनो थांनानै आङो नोंथांमोनजों डाइरेक्ट बेयाव सहैबा दा लोगो हमहैफिनसै आरोना दे होमबा नै गेलेनाया नायदो नालाय ओरै आबैजों उन्दुदो दे उन्दुथ'दो दे औ आं थांसै दे दा फैगोन दे मा दे औ केक लाबोगोन दे दे बाय होनदो बाय बेसारा थांबाय थाग्राखाय हाल मोनसै होमबाबो एसे बोरैबा मोनो मानसिया नै दा सफैबाय जोङो ओमफ्राय माखासे मेदाममोन दंबावो दाबोनो सफैयाखै नैबे सासेल' मेदाम सफैदों जों लोगोआव दा जों हाबनानै लाहैग्रोसै ओमफ्राय बिसोरखौ नेबाय थानोसै दा नोंथांमोनजोंबो मा नुयो दा नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नै बेसेबांबा गिदिर जायगायाहाय ओरैजोंबो नै एगजिबिसनाथ' बबेजों जाखो दे नुदोंना बेयाव एगजिबिसनाव थागोन बे जमा फैबासो इन्ट्रेस्ट जायो नङा होमबा बयबो जोंहा नै दा सानैल' दङ ओमफ्राय दा फैनायखौ नेबावनोसै आरो जोङो बेखायनो आला खाला जालागासिनो जों अफाय थागोरनो अफाय मागोरनो होननानैहाय नेयैनो दा ओरैबायदि मेदामनो फट' खेबना होगोरसां नै मेन गेटखौनो दासो मोनबाय जोङो थाबायै मेंलायलायनानै बेसेबांबा गिदिर जायगाजोंहाय दासो नै बेनो बे सिङावसो दा नुहैसिगोन आरोना एगजिबिसनखौ टिकेट काउन्टार दङ नै बेयावहाय टिकेटआ बेसेबां लायोथाय औ 20 थाखा औ 20 थाखा लिरनाया मा खबर टिकेट लानो लाखांबाय नोंसोर दा फैखादों दे जों टिकेट लानि स्टार्ट खालामसै जोङो नायनायखौ हाबबाय बहुद गिदिर नै फिल्डआहाय नै नार्सारिनि एग्रिकालचार फार्म नै स्ट्रबेरि मा दङ बेबा बिबारबो दं थाइजौफ्रा 12 मास खोमा बारि गासिबो आलदा जोब हनै ओइ नारेङा हनै ओहो बे जोंनि बायदि नारें मेदाम औ गल गला
नै बिसोरो अर्किड नै मालाय बे अर्डार जाजोबखाबाय खोमा औ जुनानै दोनजोबखाबाय बेफोरबा मा नाम मोसौनो होग्रा नै गेसेर होलाय एसे नै नामफ्राबो नै नै दाउफ्रा औ नायानो थैबायसो हनै आयै थैबाय हनै नाया जायाखै मोजाङै दोननाया नै बैबो गोदावबाय एसे औ नै बैबो थैहां जाजोबबायदां ए गुफुर जारखासो गुफुर जातखासोनो औ नै जानाय जाग्रा ब्लेक राइस नै औ फ्रेस केकआबो बानायगासिनो अबेनि नानि तामुलपुर ए तामुलपुर थाबनो थालिरा नै बेवहाय मालाय मोखां होयै फट' लायो मानसिफ्रा स्ट्रबेरी काल्टिभेशन आयौ हनै जा मोजां बानलुआ जानोसो लुगैबाय आं औ ए दङ ए नै बेसेबा गिदिर गिदिर नै आयौ जोगोनारा नाहरलाय अबे खुमब्रा ए आयौ खुमब्रा बे लावसो बे लाव गोदोनि थख्रा जाग्राया बै खुमब्रा बेसेबांबा गिदिर गिदिर मालाय हनै खान्थाल मोनबावबायसो जोंहा दाबो गैयाना आलुबो बुरनानै जानो हागोन बेयावहाय नै जोङो नेयै बै मेडाम मोना हनै सानैया दासो सफैबाय बिसोरो ओरैबायदि नेबाय नायगोन फरेनारसोखा बे खानायनिबो दं मोखांनिबो दं मोखांनि सिराम दं नै समायना खालामग्रा नैबे मोदोमफ्रु खानायनि थाखाय मोजां ब्लाडनि थाखाय मोजां हिबिस्कास आदामोना थिग जादों बिदि बानायनाया नै बर'निनो एबार बर'निनो बानायनाय फुरा नेचारेल बेफोरखौ इउज खालामनो हाबाय आरोना नै एड्रेसा अन्थाइ गोलाव चन्द्रपारा आरो बिसोरो पाउडारफोरा मानि होनदों आमला बैयो आमलाया मानि थाखाय इउज जायो जेनेबा आमला पाउडारफोर सि भिटामिननि थाखाय खानायनि थाखाय स्किननि थाखाय बेनि थाखाय बेखौ नांखागौ एनि फर्म आमलाखौ मानसिफ्रा जाथारनांगौ जानांगौ नांगौ स्टेभियाथ' नेचारेल सुइटनार थुलसि गोदै जायखौ होनो डायबेटिकनि पेसेन्टफोरबो बेखौ जानो हायो मा जायो मानसि बे सुगार लेभेलखौ बेलेन्स खालामो बियो ना ब्लु बाटारफ्लाइ टी बेखौ एन्टि केन्सार एन्टिअक्सिडेन्ट बेथ' मोजां हरितकी सेलेखायाथ' बे माबा खालामबाय बे माने डाइजेसन सिस्टेम पापाया लिप्सआथ' बे माबाखौ ब्लाड प्लेटलेट्सखौ बारायहोयो मोजां जामुन सिडआ बे डायबेटिकखौ माबा खालामो कन्ट्रल खालामो कारि लिप्स माबा जाहैबाय बियो मा होनोमोनलाय बेखौहाय नोरसिं बिलाइ
नोरसिं बिलाइ सिखाखाया बे माबा खानायनि हेयार सेम्पु औ औ ओमफ्राय हेना हेना पाउडार औ खानायनि मोखाङाव फुनजाबाय बियो औ अइलि स्किननि थाखाय सेन्डेलउड औ औ बिदिया सेम्पुआव बाहायजायो ना मरिंगा औ औ औ औ अर्जुन बे प्रेसारफोरनि थाखाय मोजांनि थाखाय मोजां गथ' मानिमुनि अ मोजां नै बिराद नै माबानावहाय आयौ नै गान्दा गान्थुनि गान्दा हनै जि मोजां बेगा नानि मागुर जांख्लानि नट फर सेलबावसो ए देखायदोंल' ना Songkor setiap nam. Nanggur thayw ra. Di goलाव जासिगोन ना औ जि गोलाव जासिगोन औ एफा गोलाव नायनो बालायनायसो जागोन बांद्रायखौबा जों दाबो ओरैबायदि मेंगुलायबाय दाबो नायखांजोबनो हाया दाबो सैसेल' जादों होनजायोना दाबो सैसेल' नायखांदों जोङो ओमफ्राय बेयावनो मेंखाजोब्बाय आरोना दा नै नायबावनांगौ दं ओरै बेसेबांबा गिदिर नै नै बर'नि न'आवबो हाबहैयाखै जोंहा बर'नि न'आव हाबहैनोसै ओइ ट्रेक्टरखौ मा फानदों नामा ए नै मेंनानै बेखौ लोगोसै सेथाखौ इसोना Dia naik tak? Oh. Exhibition hall सिङावहाय जोङो हारिमु दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ जोङो दसे समनि गेजेरावनो जोङो जागायनो माबा जाबावसिगोनसो सिफुं सुनायखौ नायनि एसे माइहुं मोसौ गलि ओरैबायदि जाबाय जोङो नङा होमबा बिदियावसो नायनांगौ जागौलाय बर'नि न'खरखौनो बर'नि कालचारखौनो नांगाल नै जुंगाल मै ओमफ्राय नै मैदांगुरा नायद' माबायदि नुबाय नैबायदि नै मैदांगुरा नै बिदि मैखौ मोनसे खफ्रि यं नैबे नै सौरा न' ओंखाम जाबावदोंसो नै इसानसालि गिसिब बेयाव मा दं मा न' बियो ए न'मा न' औ फट' लानानै थांगानोसै नै न' सिङाव खाम
बिश्वहरि आफा लावखार गसाइ बर'नि मोदाय नै बाथौ गुदि बाथौ औ राजपुत्र राजखान्द्रा सानजा आलिबुं नै हाथा जोला नै जोआ माबायदि जायो जोलाया माबायदि जायो नै जोआ फिसा जायो औ नै गोदोनाया हौनै गोलाव बै औ बेना फिसा बाथौसालि बर'नि सेस नै कालचारखौ बेयाव नुजोबगोन संग्राय गाम्बारि खामफ्लाय नै खन्था गोलाव बावखा नै सुलाबारिया लावथाय नै बायथाल सिखा खंखाइ बे मा जान्था औ हासिब बाथा होनायाव माबाग्रा नै इउस खालामग्रा हुकेन बोरसि दान्दा नारजि खासि हांसो खायथायाव फै थांखो खन्था गुसुं दाउ गग्रा दाउ गनाय बैयो नै थावख्रि बान्दारि खुमारि नाफाम हासुं थावख्रि खुन्था सुलाबारि नो हासुं गनसि सेवारि औ नै मोख्रा खर' दाङा नाथा फल' बाख्रिया बेखौ ना फल' फल' खासि सान्द्रि लावथाय थख्रा फानेव नै फानेवा इन्दि खुन्दुं फानग्रा बेयो औ नै नैबेसो औ औ नै नै मा खालामो बेखौ फानेवखौ इन्दि खुन्दुं फानग्रानो बेनो लिरदोंमोन बे दा जेबो गैया अन गैया बन जाबग्रा ओंखाम संग्रा फुटबल दंसै ओरैबायदि बुरजा नायबाय नायनाया पार्ट 2 सो खालामनांसिगोन आरोना औ दा नैबे मोनसे पार्ट 1 खौ नायखांबा पार्ट 2 खौबो नायनो नेनानै थाबानो जाबाय बेनि अनगायै आरोबाव दंबावो कालचारनि बर'नि कालचार नोंथांमोननो शेयार खालामनांगोन आरोना